Gimana nih? Ayo. No, pulang jauh sih. ये देखो दोस्तों हम लोग जा रहे हैं अभी पानी में स्नेल लाने के लिए। कजिन भी है और मासी और वो नानी है और इधर है मिताली भाभी गोपी मोदी भाई लोग भी है। देखो सब लोग एक साथ। हेलो फिदा पीछे बुरा खनगोन नोङो पीछे बुरा खनगोन हाबनांगौ गोदै लानांगौ गोदै गोदै बुलुंदो फोरोंनायाबो लोगोफोर साम' खननो थांनो नागिरगासिनो दङ माने लामायाव दङ जोङो दा थाबायगासिनो दं आरोखि ना। ओमफ्राय मिन्थिया अबेथिं बैथिंजाय थांनाया थारंथिं थाङो आरो आं सानदोंमोन थारंआवसो खनगोन बाट थारंआव नङानो ओरैजाय दस्रा जायगायाव स' नायनोसै माबायदि साम'खौ बेसे बुरजा खननो हायो मोनोना मोना। Hi everyone, welcome back to my channel बिनिता बी लाइफस्टाइलाव नोंसोर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय। दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। आं केन्टिनि ब्लगाव देखायखादोंमोन जोंहा आबौमोनाव फैलायलायनाया ओमफ्राय लोगोफोर जोंना आबौआथ' गैला दा ओमफ्राय आबै मादैमोन दं आरो मामामोन। स' ओमफ्राय दिनै जोङो आमथिसुवानि खान्थाल जानो लेंहरदोंमोन नालाय दाख्लै फैनाय जायाखै। ओमफ्राय दा जोङो आमथिसुवा बायनानै फैबाय आरो ज'नो काजिनमोनबो दङ फंबायमोनबो दङ ज' आलासि जाफैदों। ओमफ्राय आङो ओंखाम जानाय मानायखौ लाबाय थायासै ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै जोङो साम' खननायखौनो एसे नोंसोरजों शेयार खालामनोसै आरो लोगोफोर ना। बिनानावा थाबायगासिनो दङ। गरमा बिराद गोलोमोना बेबो। फैदो बिहामजो फैदो फैदो नै जोंना आनै सासेया फैदो लोगोफोर थांदो ओरै बिगुमायाबो जोंना ब्लग बानायगासिनो बिब'नि थाखाय दानो थाबाय थाबाय मेंखाबाय हाब्रुआनो इसिनि सिनखा मालाय गयाथ' थांबावबाय मालाय नै इसिनि सिनिखा हाब्रुआ थाबायबोबाय आं लोगोफोर। ओमफ्राय गासिबो ओरै माइ थाइ गायजोबदों आरो ना खोथिया फुदों स्टार्ट जाबायानो ओरै हालेवगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर मा होनो जोङो साम' खनगोना बै नुहुरनायाव आरो ना आबैजों मादैजों मालाय सहैलायबाय जोंहा दासो। दोस्तों हम लोग जो स्नेल पकड़ेंगे उधर पकड़ेंगे वो रहा दूर है थोड़ा तो अभी चलते टीचर यहाँ तक है। माइ गायनो दोल्लो दोल्लो जाखाबाय दा भिडिअखौ बानायनो ना बानाया सानदोंमोन मानो होनबा बेटारिखौबो आं न'आव चार्ज होनाय जायाखै बेटारि ल'खाय। ओमफ्राय थेवबाबो दा बिसिनाव फैनानै एसे चार्ज होफैबाय आरो ना दा एसे दङ बेटारिया दा बेजोंनो नोंसोरजों शेयार खालामनो लुगैबाय आरो ना लोगोफोर। सबै दे सोर मोनदों माथो रावबो मोना ना फिथिख्रि मोनबावबाय नै न' गलां जाबावबायसो माथो हाब्रुल' मोनो नोंसोर खनद्रा नङालै उदायथारा नामालै आंना बिब'आ हाब्रुल' मोनो नै मोजां हमब्रा मोजाङै गोग्रोम। देखिए इतना वो करे फिर भी नहीं मिल रहा है कुछ भी नहीं मिल रहा है हाथ में कुछ आ ही नहीं रहा है। पकड़ना नहीं आता है तुमको। दा हमनायनि एक्सपिरियेन्स गैयाना नै आबैजों मादैजों नै सिगांबावसो
1 2 3 ना हरदो दे One, two, three, ba ring out. Dari kijing, dari kijing. Ya, roh. Dulu. 1, 2, 3. 아하하하 खांख्राइ मोनदों नोंसोरो मानोथो माबा लाग्रा लायाखै दाबुखौ सिफायबाय माबसे मोना खांख्राइयालाय माब्रै मा होनो फिथिख्रि ये देखो मासे मुना खुसिया थारना ओरै हमनो बुदायफोरनिया थ' लोगोफोर जोङो दा न'आव सफैफिनबाय आरोना दैनिफ्राय खनला खनलि फैबाय जोङो केमेरामेनखौबो थिनहरग्रोखादोंमोन जों दहायनो बेट्रियाबो ल'मोन नालायथो हम लोग घर आगे है दोस्तों बैटरी भी लो हो गया था तो मैंने कैमरामैन को पहले ही भेज दिया था nơi khoang một đường mà lại hôm nay mà đây mình mà đây này thì xin muốn bé này à bụi mình chưa bằng xin hôm tiếng nào có trả thu để khai ăn này दोस्तों देखिए फिश इतना सही है जितना भी है सब नानी और मासी ने पकड़ा है हम लोग एक दो ही पकड़ पाए तो अभी हम लोग पहुंच चुके हैं घर अभी नहाते हैं बहुत थक गए हैं माई गायना ने फैनाय बायदि मोनदोलाय तो दोस्तों आज का ब्लॉग यहीं पर खत्म करती हूँ नेक्स्ट वीडियो में फिर मुलाकात होगी तब तक बाय।